खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं किरिकां ब्रह्म गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ सान फालिदों गोदान दिल्लीनि साई इन्दिरा गान्धी इनडोर स्टेडियामाव साननैनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड महा उत्सव खुंफुंनाय जादों बेबादिनो गिबि सानाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाहागो लायो आरो नैथि सानाव एबा दिनै बर' थुनलाइनि जोनोम सानखौबो फालिदों बे बर' थुनलाइ सान फालिनायजों लोगोसे बर' हारिनि राव हारिमु गाननाय जोमनाय बर' हारिनि सान्थि आरो गोजोनजों खामानि मावनाय बादिनो मुलुगाव दिन्थिनो थाखाय हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों थारैनो बेबादि गिबि खेबनि थाखाय जारिमिनारि बड'लेण्ड महा उत्सव खुंफुंनाया बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव बाथ्रा आरो बेबादि जारिमिनारि बड'लेण्ड महा उत्सव खुंफुंनाया जोंनि बर' माहारिनि जारिमिनाव सनानि हांखोजों लिरनानै थाजागोन थारैनो बर' थुनलाइनि बायदि स्ल'गानजों हानजा सुरनाया गोदान दिल्लीयाव गोमसारहोदों दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंमोन आरो दिनै फिन खेबसेबाव गोदान दिल्लीयाव हादोरनि राजधानीयाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंनाय जादों लोगोसे बड'लेण्ड महोत्सव खुंदों बेवहाय आङो बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि नेहाथारि गासैबो दैदेनगिरि बिथांमोननो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव जोनोम होनाय बै समनि आफादगिरि नेहाथारि जि सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेन बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों गोलाव सम बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर'नि राव थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय बर' थुनलाइ आफादाव जाय बिथांमोना बिबान लालांबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आं बावहरदों आरो दिनै बर' राव थुनलाइया मुलुगाव बयजोंबो मिथिजानाय मोनसे अबस्थायाव फैबाय आरो फैबाय थानाय समाव आरोबाव जौगालांथों बेखौनो आङो हास्थायो आरो बर' रावनि मुङाव जाय बिथांमोना जिउ गारनांबाय बिथांमोननि फारसेबो आंनि खर' गंग्लाय खुलुमनायखौ आं बावहरदों गुबैयै बे बड'लेण्ड महोत्सव जि खुंनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद आरो गोबां आफादफोरनि नाजानायजों बियो जोबोद मोनसे जाफुंसार महर मोनदों होननानै आं बुंनो सानो मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै जिखिनि बाथ्राफोरखौ बुंलांबाय बेवहाय जोंनि बर' हारिनि जिखिनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनायजों लोगोसे बड'लेण्ड जि गोरोबथा जालांबाय जोंनि पिस एकर्ड जालांबाय बेवहाय मोननै मेजर जोंहा क्लज दङ मोनसे जाबाय बेवहाय आर्टिकेल 125 जि एमेन्डमेन्ट भारतनि संबिधाननि जे 125 एमेन्डमेन्ट बेखौ दरकार जादों बिनि सायाव जोङो बिथांखौ खावलायदों आरो लोगोसे जिखिना जोंनि बिदा फंबायफोर जेलाव दङ बिथांमोनखौ बरनना होनांगौ बेखौबो जों खावलायदों स' गोबां बाथ्राखौ प्राइम मिनिस्टार बिथाङा रोखा रोखा बुंलांदों दा नंखायनो बेवहाय दिल्लीयाव फैनानै हादोरनि राजधानीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंनायजों लोगोसे हारिनि खामानिफोरखौ मावफुंनायनि जि गिदिर थांखि लानानै बेवहाय फैनाय जादों बेयो जाफुंसार जाबाय होननानै आं मिजिंथिदों दिल्लीनि गेजेरजों भारत आरो देशनि मानसिफोरखौ जोङो दिन्थिनो नागिरदों दिल्लीनि मानसिफोरखौ दिन्थिनो नागिरदों जे बर' हारिया हारिमु बिथिङाव आरो सान्थिनि बिथिङाव जों अरायबो गोजोनखौ लानानै खामानि मावलांदों आरो दिनै सा सानजा भारत आरो दिनै बड'लेण्ड आरो गासै जोंनि मुलुगनि मानसिफोरा मिथिगोन जे बर'फ्रा जे बेसेबां गोजोन माने हास्थायसुला गोजोनखौ लानानै खामानि मावदों GI टेग आर'नाइ गामसा दख'ना आरो जोंनि दानाय लुनाय खाम जथा सिफुंखौ लानानै जों जे अराय जोङो माने गोग्गोमै थांना थानो लुबैयो हारिखौ जोङो दालांनो लुबैयो आरो बे मोनसे जारिमिनारि लार्जेस्ट मोनसे रेलि जागोन आं बे बाथ्राखौनो फोरमायबाय गोजोन्थों जोङो दा बे आइजि स्टेडियामनिफ्राय ओंखारगोन बेनिफ्राय दिल्ली सेक्रेटारि जानानै आरो फिन बे जायगायावनो जों हाबफैफिनगोन बेसेबांसो बाहागो लागोन बेयाव 5000निबो बारा बर' सुबुङा बाहागो लादों जोंनि अनगायैबो बेयाव बिहुनि हान्जा दङ असमियाफोरनि जोंनि बेंगलिफोरनि हान्जा दङ गोरखा दङ कच राजबंसि दङ आदिबासि सावताल गार' बेयाव माने गोबां हारि माहारिनि कालचारेल टीमफ्रा बेयाव बाहागो लादों गोजोन्थों थारैनो जोबोद मोनसे
जोंनि थाखाय जारिमिनारि सान होननानै आं बुंगोन जे बड'लेण्ड महोत्सबआ जाबाय जोंनि गिबिसिन दिल्लीयाव बेबायदि खुंनाय मोनसे हाबाफारि आरो दिल्लीयाव खुंनाय बर' साहित्य सभानि बे गायसननाय सान बे जाबाय नैथि खेब दा जोङो बेवहाय फैनानै जेरैबायदि मोनबाय जेरैबायदि नुबाय जों जे बर' रायजो राजाफ्रा माने बेसेबांबा गोजान 2000 किल'मिटारनि बारा फैनानै दिल्लीयाव माने हारिनि थाखाय मोनसे खामानि मावनो फैदों बै समाव जोङो सोमावसारनो फैयोमोन नाथाय दिनै जोङो भारतनि बे राजथावनियाव गोदान दिल्लीयाव जोंनि हारिनि मोनसे सिनायथि जोंदि मा मावदों जों बेखौ दिनै दिन्थिनो थाखाय बेवहाय फैदों मोनसे समाव बर'फ्रा सोमावसारदोंमोन मोनसे समाव बर'फोरनि आखायाव हाथियार दंमोन दिनै बर'फ्रा सोमावसारलाबो दिनै जोंनि आखायाव हाथियारबो गैला दिनै बर'फ्रा हादरनि मोनसे बाहागो जानो लुबैनानै दिल्लीयाव फैदों आरो जों दिनै अननाय मोनदों नोंथांमोननि गेजेरजों आं दिनै माने फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जे मैयानि जोंनि जेनोखि हाबाफारि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथाङा फैबाय बिथाङा जा रोखोमनि बिथाङा बिबुंथि लाखिबाय जोंनि गोसो गोरबोखौ माने खामग्लि होदों ओरैबायदि मोजां बिबुंथि बिथाङा होदों नंगौ बिथांनि गोथार आखाइजोंनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा जादों माखासे दफाया दिनैसिमबो मावफुंजायाखै आरो निश्चय जों मिजिंथिनो हायो मैयानि उननिफ्राय बिथाङा बे मावफुंजायै दफाखौबो मावफुंनानै होगोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दं बर' साहित्य सभा हिसाबै ओरैनोथ' मोनसे हारिनि मावनो गोनाङा जोबनानै थाङा गोबां मावनो गोनां थायो दिनै नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि हारिनि जि बिजों बे बिजोङा माने सरकारनि जेरैबायदि अननाय मोननांगौ गाहायै आसाम सरकारनि बेबायदि जों मालाबा मोना जोंखौ बिथांमोना बिमा बाथुल मेगनजों नायो बे जोंनि थाखाय दुखु गोनां खोथा बे जाबाय सरकारनि बाहागो बिथिङाव बिथांमोना जोंखौ खालामनाय दा जोंनि बिथिंनिफ्राय जोंहा मावनो गोनाङा गोबां थाहैबाय नोंथांमोना मिथिगौ जे जोंहा बर' बिजोंनि फरायसा बा बर'फोरनि थाखाय जोंहा दासिमबो आबुं मोनसे सोदोब बिहुं गैया बेनि थाखाय जों खामानि मावबाय थादों जोङो एनसाइक्ल'पेडिया जेनोखि बिजाबफोर दङ बेखौ जोङो दिहुननो थाखाय नाजाबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंहा बर'नि गेजेराव जेनोखि सोदोब बिहुं माबा बे बानान आरो सोदोब खान्थि दासिमबो जोंहा थिग गैया इउनिफर्मिटि दाबो गैया बिनि सायावबो जों खामानि मावबाय थादों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जेबो जेंनायाव गोलैया जों बेनि थाखाय खामानि मावबाय थादों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे जेंनायाव गोलैनाङा जोंनि फरायसाफोरनि गेजेराव जाहाथे जोंहा ओरैबायदि साननाय फैनाङा जे आं बर' बिजों फरायनानै आं गोरोन्थि खालामबाय नामा जाहाथे बे साननाया फैया बेनि थाखाय जों खामानि मावबाय थादों बर' थुनलाइ आफादा बिथाङा स्पेस गोजोन फैबाय होननानै बाथ्राखौ बिथाङा मख'दों आरो लोगोसेनो बिथाङा गावनि गोसोखौ देरहासारनो हादों बर'फोरानो दा बे समाव बर' हिसाबै दा बिथांनिफ्राय माबायदि एक्सपेक्ट खालामनो हायो बे खोथाया सैथो गोजोन फैनाया बर'फ्रा मोनथाम माने गोरोबथा खालामबाय बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा बिटिसि गोरोबथायाव 50% गोजोना फैदों बिटिआर गोरोबथायाव 100% गोजोना फैदों आरो लोगोसे बिथाङा दि बुंबाय जे बिथां माने बर'फ्रा जि देखायबाय बिथांनि गोसोखौ माने जों माने मोननो हाबाय थारमाने बिथांनि गोसोआव बर'फ्रा जायगा लाबाय जों गोबां माने मिजिंथिनो हायो बिथाङा हादरनि सासे गाहाय मन्थ्रि बिश्व नेता जों जायखौ बुंदों बिथाङा हादरनि गाहाय मन्थ्रि बेखायनो जों बुंनो हायो जे बिथाङा जोंनो गोबां होगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनो हायो गोरोबथानि माबाफोर बेवहाय सावरायनाय आरो लोगोसेनो माबाफोर मिजिंथिनो हायो नामा दफा मावफुंनाय जोङो बर' थुनलाइ आफाद हिसाबै जिहेतु जोङो सुक्ति खालामनायाव जों गैया बे बेलायाव जानो हागौ जायफ्रा सुक्तिखारि बिथांमोना बांसिन मिथिगोन अब्लाबो जोङो मिजिंथिनो हायो जे सरकारा हानायमानि थाबैनो जोंनि जेनोखि गोरोबथानि माखासे क्लजफोर दङ दफाफोर दङ बेखौ मावफुङो मानोना क्लजखौ जुदि मावनानै होआबा गोरोबथानि फारसे जि बिसास जेनोखि आस्था बे थाया दा दिनै जों नुनो मोनदों जे माखासे जोंनि बै समनि एनडिएफबिनि बिग्रायारिफ्रा दैदेनगिरिफ्रा दाबो जेलाव दङ जोंखौ बियो मालाबा साननो गोनां खालामो जे मानो बिदि जाबाय थादों बेखायनो फोथायनाय दङ जे मैयानि जोंहा मदिया जेरैबायदि फैबाय बिथांनि उननिफ्राय जाहाथे बियो मोनसे मोजां फिथाइखौ जों मोननो हागोन